ओइ समायना, ओइ समायना, दसे थाथ'लाय, फाग्लाया थाथ'लायबावा। ओइ समायना, ओइ समायना, फाग्लाया खोनायासैदां। ओइ समायना, ओइ समायना, दसे थाथ'लाय, नोंनाव माबा खोथा सोंहरनाङो। ओइ समायना, दसे थाथ'लाय, नोंनाव माबा खोथा सोंहरनां। मा जाखो फावदुर? उननिफ्राय मा आंखौ गाबज्रिबाय थाखो? ओइ फाग्लि, उननिफ्राय गाबज्रिबा अबेथ' गोजौनिफ्राय गाबज्रिनांगौ जाखो? नै फाग्लि, नोंनि आखला सोलायदोहाय। आंनालाय आखला मा जालायखोहाय? ओइ फाग्लि, लाजियाबो मिनिलायबावदोंसो। मिनियाबा माथो नोंनि खोथाखौ खोनानानैलाय। आंलाय माखौ लाजिनांगौहाय? ओइ फाग्लि, नों मालायनि हौवाखौ मानो बरायदोंहाय? सोर बरायनो? मा बरायनो आं बुजियासैहाय। बारा जाब्ला नाङाहाय। माखौ जाफ्लानोहाय? नों आंनि हौवाखौ मानो बरायबाय थायोहाय? हाब फावदुर, नों आंखौ मा खोथा बुंखोहाय? खोनाबा माथो, आंनि फिसायखौलाय मानो बरायबाय थादों? नोंनाव बेरायनो होननानै आंना हौवाया न'आव दसेबो थाला। ओइ फाग्लि फावदुर, नोंनि हौवाखौ आं लेंहराखैहाय। आंखौ नङै माङै खोथा दाबुंहाय। बुङाबा माथो, नंगौ नालाय। आंखौ फाग्लिसो बुंलायलायबावदों नोङो। आं फाग्लि नङाहाय, नोंसो फाग्लि। नों माबा खर' गाज्रिसो नामाहाय? मोनथिया गारा आंखौ बदनाम दाहोलाबायहाय। नोंलाय माथो आंखौसो खर' गाज्रि बुंलायलायबावदों? लाजिनो रोङै हिनजाव। नोंलाय माथो हिनजाव नङा नामा नोंलाय? ना हौवासो नोंलाय? ओइ लाजिनो रोङै हिनजाव, आंखौसो हौवा होनलायलायबावदों बियो। फाग्लि, लाजिनो रोङै हिनजाव, मालायनि फिसाय बरायग्रा। र' नों फाग्लि, आंखौ एथ' गाज्रि गाज्रि खोथा बुंदों नों। आइदै फाग्लिया, आंखौ सोबालायबावदोंसो। आइदै फाग्लिया, आइदै फाग्लिया, एफा गोसा सोबाबायहाय। नोंना आखलानो सोबा जानायखाबा। नोंना हौवाया मोजां सोरांबानो मालायनि न'आव मानो गय थांखु नागिरहैबाय थायोहाय? आंखौ नों सोबालायबावदोंसो। नों बायदि हिनजावनि थाखायनो गामियाव बदनाम जाबाय। आंनि हौवाया गाज्रि नङाहाय, नों फाग्लिनि आखलासो मोजां नङाहाय। नै फाग्लि, नोंनि हौवाखौ गाबोननिफ्राय न'आव खानानै दोन। मालायनि न'आव दाउला बेराफोर बायदि दा बेरायहोबाय थाहाय। आरो नोङो मालायखौ बुंनायनि सिगां गावनि आखलखौ सोलायगोर। मा एफाबां गोरा हिनजावहाय बेलाय? आंनि हौवाखौसो दाउला बेरा बुंलायलायबावदों, लाजिया नों? नों बायदि हिनजावखौ मा लाजिनोहाय? नोंलाय लाजिनो रोङै हिनजावखा, मालाय हौवाखौ बुरखाय बुरखाय थाखा संख्ल'नानै जाग्रा। ओइ फाग्लि, नोंनि नोम्फायासो मालायनि बोरमाखौ खावनानै बुजाग्राहाय। जों मालायनि थाखा जाग्रा नङाहाय। ओइ फाग्लि, नोंहा आंनि आफाखौ मा नांजाहरखोहाय? बेलाय गोदो गैयियावसो सिखाव खावदोंमोन दा। नोंखायनोथ' नोंसिना जोलैया मोजांखा। ओइ फाग्लि, जोंनि जोलैखौ नोंहा मा नांजोबखोहाय? नोंनि खुगा बाराखौ बयबो मिथिखागौहाय। नोंनि खुगायासो देनजारहाय, आंनि खुगाखौ दा बुं। नोंसो देनजारहाय, फंसेबो खोथा बुंनो हाया नोंखौ। नोंनाथ' मालाय खुगाया गोदैखा, आंनाथ' गाज्रिसो नालाय। नों बायदि गराय नङाहाय आङो, ओरैबा ओरै बेरायबाय थाग्रा। आंखौ गरायसो बुंलायबावदों नों। नै आइदै फाग्ला गराय मारसो माथो। आइदै फाग्ला गराय मारसो, आंखौ जोलायबावदोंसो। न'फ्राव थाला मालायनि न' न' बेरायबाय थासै। हौवानि दै गांनाय उखैनाय मिथिला, दाना आंखौसो बरायदों होनबाय। फाग्लि सैमा आथिं। ओइ माथो फाग्लि हिनजाव, आंखौसो सैमा आथिं बुंलायलायबावदों बेयो। नोंनियालाय मानि आथिंहाय? आंना मानसिनि आथिं, नोंना सनानि मालाय, नोंखायनोसो बेरायबाय थानो मोनो नोंहा। ओइ फाग्लि, आंनि बेरायनायखौ नोंहा मा नांजाबाय थादों? नोंहा मालाय हारसा हौवाजों बाइक गाखोनानै टाउन बेरायहैबा बदनाम जाया। नोंना हौवाया बिबाजै होननानै गय बिनानै जाफैबा आंहासो गामिखौ बदनाम खालामनाय जायो। ओइ फाग्लि, आंहालाय बाजाराव मैगंसो लायदोंमोन दा। नोंहा मालाय हौवाजों बाइक गाखोनानै बेरायबा गामिया नाम जायो नङा होनबा? गाज्रिफ्रा मालाबाबो गावनि आखलखौ गाज्रि होननानै लाखायाहाय। आंहा मा गाज्रि जाखोहाय? नों बायदि दैखरनि एम्बु नङाहाय आं। औहाय, नङाबा माथो, आंहालाय दैखरनि एम्बुखा। नोंहा मालाय बोरिनि एम्बु नालाय, नोंखायनो दै नङाबाबो जेबो नङाहाय। आंखौ दान्दा गोलावजों दाउ दाहोबाय थाहाय। आं जाम्बि नङाहाय, नों बायदि हौवा लाबोनाय जाग्रा। नोंहा मालाय गावनि हौवा लाबोनायखौ जायाहाय, मालाय हौवा लाबोनायखौसो जायो। नंखायनो नोंहा मोजां मानसिखा। फाग्लिया भाद्र मासनि सान्दुं गोसायाव जोनोम जादोंगोनहाय, ओंखायनो गोराथार। नोंहालाय पुस मासाव जोनोम मोननायखाय थन्थ्रा नांनाय नङा होमबा? फाग्लिया माथो गोराथारहाय मालायनि थाखाजों। लकेल दाउदै लकेल अमा जानानै। गोरा नङा गुरैथार फाग्लि। आंहालाय मा नों बायदि मालायनि थाखाजों फिसाफोरखौ बयलाराव दोननानै फोरोङाखैहाय। मा फाग्लि, मा बयलार बेलाय? दाउ बयलार नामा? नोंहा मालाय थाखा मेरला, मालाय नंखायनो जानायाव लकेल, आरो गथ'फोरखौ फोरोंनायाव गोजान गोजानाव दोनहरनो हादों। मा लाब गैयाहाय नोंना गथ'फोरा सानैबो लेखा रोंखाया। ओइ फाग्लि, आंहा लकेल जा बयलार जा नोंहा मा नांजाखोहाय? फिसाफोरखौ लकेलाव फोरों, बयलाराव फोरों, आवबा गोजानाव फराय आंनि फिसाफोरखौ नोंहा मा नांजाखोहाय? फाग्लि खुगा लागाम गैयै। आंनि फिसाया रोंला गिदा रों। नोंहा मा नायजाखोहाय? फाग्लाया लागाम गैयिसो जालायबावदों। नोंनि फिसाफोरा पास जाना फैबाबो लाब गैयाहाय। जोंनासो लकेलाव फरायदों, जोंनासो साख्रि मोनगोन। नोंहा मालाय फिसाफोरनि साख्रि मोनबा अख्राङावसो थागोन, जोंहा हायावसो थागोन। नाङा जोंनो साख्रि, लेखा रोंबानो जायोहाय। नोंहा मालाय हौवानि संनाय मोनजादों नालाय ओंखायनो गोराथार। र' देनां फिसालाया हाबा लाबासो गोथाव गोथाव मोनजागोन। नों बायदि फाग्लिजों रायलाया आं। हौवाया नोंना मोजांथार, सोरांबानो मालाय न'आव गय फाथै जालायबाय। सानफाथाला गामिनि हौवाफोरजों जुवा गेलेबाय, थाखा जेनबा जौवा लोंबाय, रंजाबाय, हिनजावा मालायखौ बदनाम होबाय। ओइ फाग्लि, आंबो नोंजों रायलायाहाय। माथा फाग्लिजों रायलायनानै लाब गैया। आंनि हौवाया गाज्रि नङाहाय, जुवाखौलाय सोर गेलेयाहाय। जौ लोंनाय रंजानायालाय माथो गाज्रि जाखो? गावना हौवाया अफिसनिफ्राय फैनानै ओंखाम संनानै जाहोग्रा नालाय। जौ लोङा मा लोङा रंजा मा। आयु, आंहासो बे फाग्लिजों रायलायनानै ओंखाम संनो मोनालै आं। जि मोजां नङाहाय बे फाग्लिया, लामायाव लोगो मोनबाबो बेजों रायलायाहां। फाग्लिनि खुगाजों सोर हानोहाय, मालाय गोराथार।